जेरै रादाब आरो प्राइम 24 हेडलाइन रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो साबायखर बावहरबाय। नोंथांमोना फैनानै दिनै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जि लाखनि गंब्रै फुख्रि जावनो जे थांखि लाबाय बा जागायजेननाय जे हाबाफारि बेवहाय नोंथांमोना सफैनानै रादाब लानायनि थाखाय नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ जासिबाय। जोङो दिनै गंब्रै माने बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय 10 लाखनि जों गंब्रै फुख्रि जों दिनै जागायबाय। थांखिया बेनो जे जोङो बर' हारियाव माखासे जाय बिथांमोना बर' हारिनि खामानि मावनानै बायदिसिना बिथिङाव न'खर सामलायनायानो जा बा बायदिसिना बिथिङावनो जा बिथांमोना जि मोनसे मा होनगोन बेखौ मोनसे खोथायाव जों बुंगोन जे गोरिब न'खर होनना बुंद्रायाब्लाबो जोङो जायखिजायाब्ला जि मोनसे बिथांमोननि सोलिनाय जानाय थानाय जि मोनसे उसुबिदा बे उसुबिदाखौ नोजोर होनानै बिथांमोननो जोङो सासेयाव 2,50,000 रांखौ जोङो बे फुख्रिजों जावनानै होनो जोङो थि खालामदों आरो आसा खालामो बे फुख्रिया खोब मोजाङै जावजानाय जागोन आरो बे फुख्रिनि गेजेरजोंनो ना फिसिनानै साइन्टिफिकेलि ना फिसिनानै बिथांमोना गोबांथार मोजां रोखोमनि साइन्टिफिकेलि नाफोरखौ प्रडाक्सन खालामनो हागोन आरो बेजोंनो न'खर सालायनायाव खोब मोजाङै सोलिलांनो हागोन बेखौ जों आसा खालामनाय दङ। दा बे हिसाबैनो जोङो बे अट'नमास काउन्सिलनिफ्राय गिबि खेब हिसाबै जोङो बिथांमोननो जों होनाय जादों। उननि हाबाफारियाव एल'केसनखौ नायनानै जोङो बेबायदिनो लाइमोन जायफोरा साख्रि मोननाय लाइमोन बर' हारियानो जा बर' समाजनि गोबां हाबा मावलांनाय जायफोर बिथांमोना लाइमोन बिथांमोननोबो जोङो फारि बेबायदि सिस्टेमै जों होलांनानै साफा गावखौ दानायाव न'खर दानायाव जोङो हेफाजाब होलांनो थागोन। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स आरो लोगोसे सुबुनसिरि रादाब नोंथांमोननि रिपर्टार्स नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय बे समाव। आरो बे समाव जोङो दिनै खोब गोजोनथाव जोङो होननांगोन जे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोराबो दिनै जोङो सेटेलाइट अट'नमासब्लाबो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों मोननो हाबाय आरो बेनि गेजेरजों जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननैसो स्किम बा जों रां रुफा मोननो हादों। बे रां रुफानि गेजेरजों जोङो लखिमपुर जिल्ला हिसाबै मानगोनां डेपुटि चेयारमेन श्रीजोन बसुमतारीनि जि नेतृत्वनि गेजेरजों दैदेननायनि गेजेरजों बिथांनि सानस्रिनि गेजेरजों दिनै जोङो मोनफा जि स्किम बेखेवनाय एबा फिसारि बेखेवनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों। दा बेयाव गोजोननाया बेनो जों दिनै बाहेरायाव थानाय बर' हिसाबै जोंहाबो मोनसे गावनि आंगो रायजो दं होननानै जों साननो हानाय मोनसे अबस्थायाव फैदों आरो बेयो खोब गोजोनथाव बाथ्रा। दिनैनि तारिखआव जोङो डिसेम्बरनि 2 तारिख बे तारिखआव जोङो सिंगिदल'नि गामियावनो मोनब्रै जोङो आराय लाखनि मोनसे फुख्रि जोङो बेखेवनो हाबाय। बे खोब गोजोनथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो बेनि गेजेरजों जोङो नैबे समाव सानैसो आनइमप्लय सुबुंफोरखौ जोङो इमप्लय खालामनो हानाय बे बेबस्थाया जागोन आरो बेनि गेजेरजों जों फैगौ समफोराव बेबायदिनो मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी चिफ बर' कसारी वेलफेयार अट'नमासनि चिफ बिथांनि नेतृत्वनि गेजेरजों जों सानो जोंनि बर'फ्रा बाहेरायाव थानाय बर'फ्रा खोब मोजां मोनसे अट'नमास काउन्सिल जों दानो हागोन आरो बे मोनसे मोजां अट'नमास काउन्सिल जागोन, मोनसे आदर्श गोनां काउन्सिल जागोन आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं बिथांमोननि जे नेतृत्वनि गेजेरजों दिनै जोङो मोनफ्रोमबो बर' गामियानो मोनफ्रोमबो ओनसोलनि जिल्लानि बर'फोरानो मोनफ्रोमबो गामियानो मोनसे आदर्श गोनां गामि जागोन होननानै जों फोथायनाय दं। सार चेयारमेनखौ फोथायनाय दं जे जोंनि गामियाव बेफोरबायदिनो मोजां खामानि आगबारायगोन होननानै आरो इनिख्रुइ साबसिन हामसिन गामिखौ खालामलांगोन होननानै जों माखासे फोथायनाय दं।